गाइस जुदि सोरबाफोर बे तामुलपुर पार्कआव जुदि फैयोब्ला बे तामुलपुर पार्कनि सिङावनो मोनसे रेस्टुरेन्ट खुलिबाय स' नोंथांमोना जेब्ला अखा हायो माने बारनो हाया ओरैबायदि खस्थ' दासिमबो बे जायनिखि बे दै सायाव बे दैमायाव पाग्ला बे दैमायाव दासिमबो दलं बनायनायखौ नुनो मोनाखै स' दै लोङाबानो थानो हाला ओरैबायदि सान्दुं जोबोर गरम नांखायो। हेलो गाइस वेलकाम बेक माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव आंनि गासै नायगिरि लोगो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामग्लायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाया थाबाय। नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं लोगोसे आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं। स' दिनै आङो मोनसे ब्लग भिडिअ खालामनो सानदों। स' नोंथांमोना बे ब्लग भिडिअखौ मोजां नांगोन। स' आं दिनै दंफैयो बाक्सा डिस्ट्रिक्टआव दंफैयो आङो। आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय दायो बाक्सा डिस्ट्रिक्टआव हाबफैदों। स' आं बाक्सा डिस्ट्रिक्टनि मैथाबारि गामियाव आङो बेरायनो फैदोंमोन। दै फुङावनो फैनाय लोगो लोगो आङो दिमाकुसिनिफ्राय बाक्सा डिस्ट्रिक्टआव फैदों। आं फैनाय समाव आङो ब्लग भिडिअ खालामनो हायासै। आंजों लोगोसे न'निनो दादा जायो आङो बेजों आंजों फैदों। आं बेखौ मैथाबारियाव दोननानै फैबाय। आङो दायो फिन दिमाकुसिसिम थांफिननो नागिरदों। बे थांफिननाय समाव आं मोनसे ब्लग भिडिअ खालामनो सानदों। आं दायो दंफैयो पाग्ला दैसायाव दंफैयो आङो दायो। पाग्ला दैसा जोबोद गोदोर पाग्ला दैसा ओरैबादि गोदोरखा। स' बे जायगायाव माने जायनाखि हरफ्राव फैयोबा माने बाइकफोरजों फैयोब्ला आरो सोरबा एकदिनिया मानसिफोरा बे जायगायाव फैयोब्ला माने आन्दायगोन आरोना। बे जायगाया जोबोर समायना जायगा। स' नोंथांमोना बिथिंहाय नुदों आइने बे पाहारखौ नोंथांमोना नुहरदों ना। स' बे पाहारानो मेन बे समाव नोंथांमोननो मोनसे भिडिअ खालामलांनो ब्लग भिडिअ खालामलांनो। स' नोंथांमोनाबो जाहाथे माब्लाबाफोर फैयोबा जाहाथे बे दैमाखौ नोंथांमोना मोनथियो आरो लोगोसे लामाफोरखौ मोनथियो। स' आङो दायो बे दैमाखौ बारनो नागिरदों। स' दैयाबो जेब्ला अखा हायो माने बारनो हाया ओरैबायदि खस्थ' दासिमबो बे जायनिखि बे दै सायाव बे दैमायाव पाग्ला बे दैमायाव दासिमबो दलं बनायनायखौ नुनो मोनाखै। स' आङो दायो बारलांनो सानदों बे दैमाखौ। स' दैया एसे खम दङ ओमफ्राय आगोलाहाय एसे दङ होमबाबो बारनो हायो एसे खम दैया। स' जेब्ला अखा फैयो बे दैमाखौ बारनो जोबोद थान जायो। स' बाइकफोरजों बारनो हाया। स' दायो थांदोनि। स' नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय। स' मोजां नांगोन। Sound really fine. 아무렇지 않은 척 아무도 모르게 조심하는데 또 티가 났나 봐. Sound really fine. 너와 함께 했었던 시간이 길었어 나 봐. 난 네 옷을 또 보고 있어. मोनसे खोथा बुंनो सानदों। बे दैमायाव सोरबाफोर जायनाखि फैबाय बायोब्ला सोरबाफोर हरफ्राव फैबाय बायोब्ला जानो हागौ नोंथांमोना आन्दायगोनबो जानो हागौ। स' गिबि फार्स्ट फैयोब्ला स' आन्दायथावना मोनसे दैमा बियो जोबोर बेखायनो आं नोंथांमोननो मोनसे बाथ्रा बुंनो सानदों। जायनाखि बे दैमायाव जायनाखि फैनाय लामा बे फैनाय लामा मोनसे माने थखन गायनानै दोनदों। बे थखन मथे नोंथांमोना फैब्लानो जाबाय। स' नोंथांमोना नुदोंना नै बेफोरबायदि थखन गायनानै दोनदों। बे थखन मथे नोंथांमोना फैनो हागोन। औवाजों जायनाखि टेप आथा गोमो कालारजों होनानै दोनदों। स' मोजां खामानि मावदों जाहाथे आन्दायनि थाखाय बेखौ बे खामानिखौ मावनानै दोनदों। स' साबायखर थाबाय। स' बेबायदि खालामनायनि थाखाय जों मानो होनना बुङोब्ला आंबो फार्स्ट टाइम माने बेफोर लामाथिं फैनाया। स' ओंखायनो आङो आन्दायाखै बेखौ होना दोननायनि थाखाय साबायखर। आं दायो थांनोसै बे जायगानिफ्राय। स' बारा बांद्राय गोलाव गैला। स' मोनहैसिगोन आङो ससे उनावनो। बिनि उनाव बे दैमाया बारोब्ला आं कुमारिकाटा टाउनखौ नोंथांमोन दिन्थिनो सानगोन। ससे उनाव कुमारिकाटा टाउनखौ मोनसिगोन आं। स' नोंथांमोनाबो नायलांबाय था गाइस। स' नायलांबाय था इन्टारेस्ट जागोन भिडिअआ। स' गाइस आं दायो पाग्ला दैसानिफ्राय बारबोबाय। आं दायो थांबाय थादो। स' नोंथांमोननो आङो दिन्थिबाय पाग्ला दैसाया बेसेबां गिदिर। स' नोंथांमोना गासैखौबो बे दैमायाव कभार खालामजोबनो हायासै। मानो होनना बुङोब्ला आङो माने स्टेन्ड
लानानै फैयासै नालाय माने बाइकबो सलायनो एसे खस्थ' जायो ओंखायनो स' नोंथांमोननियाव निमाहा बिनाय थाबाय गासै जायगा बे दैमाखौ आं कभार खालामजोबनो हायासै दायो आङो दसे समनि गेजेराव कुमारिघाटा टाउनखौ मोनसिगोन स' नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। आङो दायो मोनबाय कुमारिघाटा टाउनाव नै कुमारिघाटा टाउनाव मोनफैबाय आङो दायो आं दायो हटेलाव हाबनो सानदों एसे बायदिसिना मा मोनोसै जालांनो सानदों स' नोंथांमोनाबो नायलांबाय था बेनो नै कुमारिघाटा टाउना स' हाबदोनि कुमारिघाटा टाउनाव मोनफैबाय आं दायो नायदोनि आं दायो हटेलाव हाबबाय ओमफ्राय आङो चाउमिन अर्डार खालामबाय चिकेन चाउमिन ओमफ्राय आङो दायो जाखांनाय लोगो लोगो आङो तामुलपुर पार्कआव हाबलांगोन नोंथांमोना आङो सिगाङावबो बुंखाबाय दायोबो बुंबाय आङो स' तामुलपुर पार्कआव आं नोंथांमोननो दिन्थिनो सानदों स' बेयाव खुलिदों खुलियाखै आं बेखौ दा बुंनो हाला स' खाथियाव थांबासो मोनथिसिगोन स' तामुलपुर पार्कआव माने लकडाउन सिगाङाव लकडाउन होनाय समाव कर'ना भाइरास समाव बे जायनाखि तामुलपुर पार्कआ बन्द' जानानै दङमोन माने अपेन खालामाखै दायो जानांगौ अपेन खालामबाय अपेन खालामोब्ला दायो हाबलांसै ओमफ्राय नोंथांमोननोबो दिन्थिनोसै माबायदि नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय। So guys, फुङाव ओंखाम जाबोनाय जायाखै ओंखायनो आङो फुल प्लेट जाखाबाय। दायो आङो जाखांबाय हटेलनिफ्राय ओंखारबोबाय दायो ओमफ्राय दायो न'सिम थांनोसै दायो थांनोसै बाइकखौ आङो एसे सिगाङाव दोनदों फुङाव ओंखाम जाबावाखैमोन उखैनाया हामथारलामोन चाउमिनखौनो जानानै होबाय मोजां नांबाय दायो ओमफ्राय थांदोनि स' नोंथांमोनाबो नायलांबाय था आरो आङो दायो तामुलपुर पार्कआव हाबलांगोन स' नोंथांमोनाबो नायलांबाय थादो दायो। I feel cozy, yeah. Can you hold up? Don't need no coffee yet. Got no makeup. How do you look so fine? Bust up, bust up. How did I make you mine? Stay a minute, another minute. Hold on a second, love this moment, yeah. Stay a minute, another minute. Guys, आङो दायो मोनबाय तामुलपुर ओमफ्राय आङो दसे समनि उनाव मोनसिगोन तामुलपुर पार्क स्कुलाना बन्द बेखौ बुंनो हाला खाथियाव मोनबासो मोनथिसिगोन स' दायो आं मोनसिगोन तामुलपुर पार्क स' गाइस आं दायो मोनफैबाय तामुलपुर पार्कआव स' नैनो बेनो तामुलपुर पार्कआ
स' खुलिना दोनदों नै ओमफ्राय आङो हाबलांनो नागिरदों स' नायदोनि सिङाव मा दङ मा गैया स' सिङाव हाबबासो मिथिसिगोन स' दायो हाबदोनि सिङाव स' नोंथांमोनाबो नायलांबाय था स' खुलिना दोनदो गेटखौ नायदोनि